ঘটি তোর নাম কি? তোর নাম কি? কি বড়? ই কোন হয় লড়াটো? তোর নাম কি? কি নাম? তাকে ভাল পা? তোর বয়স কিমান হল? 14 বছর হয়েছে। তই ভাল পা? কিমান ভাল পা তই? বহুত ভাল পা না? কিমান ভাল পা তই? কিমান ভাল পা তই? কাকি কি বগাইছা কেলা চুপ মারা না কেলা? ট্রাইবেল ছোৱালী বড়ো ছোৱালী ভূমিপুত্ৰ ছোৱালী তহঁতে ধ্বংস করবি কেলা মেয়াर বাচ্चा साला। गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर बे समाव आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै नोंथांमोननि सेरावहाय सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनि। नोंथांमोनाल' जास्ट भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय अब्लासो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। थ' लांदो बिदिब्ला नायलांदो नोंथांमोना। लोगोफोर बे समाव जानो हागौ नोंथांमोना मिथिखाबाय बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङाब्ला आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा कन्टेन्ट लानानै फैदों बा मा टपिकनि थाखाय नैबे मोनसे भिडिअखौ बानायदों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा 14 बोसोर बैसोनि सासे बर' गथ'साया बर' हिन्जावसा गथ'आ सासे मुस्लिम हौवासाजों दोनखारलांनाय बेफोरबायदि जाथायखौ नोंथांमोननि सेरावहाय ओरैबायदि माने मा जाबावगोन आरोना लोगोफोर। आथिखालनि जुगाव जोंनि बर' लाइमोन गथ'फोराहाय गावनि सोलोंथाइखौ लानायनि अनगायै माने गावनि जिउखौहाय भंग खालामनो थांनायनि लामायावसो बांसिन आगान सुरनायखौ नोंथांमोननि सेराव नुनो मोनगासिनो दङ नोंथांमोनाहाय नङा होमब्ला लोगोफोर। थ' जियानो जा नोंथांमोना फोथायाव जानो हागौ आं बुंनाय बाथ्राखौ नङा होमब्ला। गिबियावनो नोंथांमोना बे भिडिअनि क्लिपखौ नायलांग्रो आरोना जोबजासिम नायलांदो बिदिब्ला। ঘটি তোর নাম কি? তোর নাম কি? কি বড়? ই কোন হয় লড়াটো? তোর নাম কি? কি নাম? তাকে ভাল পা? তোর বয়স কিমান হল? 14 বছর হয়েছে। ক্লাসত পড়ি আছা? তোর ঘর ক'ত? জিলা কোন? বাক্সা। এটা ক'ত যাব খুঁজছিলি? হাউলিত যাব খুঁজছিলি? তোর নাম কি? কি নাম? তাকে ভাল পা? কিমান বছৰ আপি? মোক কৈছে 14 বছৰ। 14 বছৰ। তই ভাল পা? তই ভাল পা? কিমান ভাল পা তই? বহুত ভাল পা না? কিমান ভাল পা তই? কিমান ভাল পা তই? কাকি কি বগাইছা কেলা চুপ মারা না কেলা? ট্রাইবেল ছোৱালী বড়ো ছোৱালী ভূমিপুত্ৰ ছোৱালী তহঁতে ধ্বংস করবি কেলা মেয়ার বাচ্চা साला। কক দে ननसेन्स केला ननसेन्स बुइलाम दो केला। थारैनो लोगोफोर नोंथांमोना बिथांनि बे भिडिअखौहाय नुखाबाय। बिथां सिख्लायाहाय बेसेबां बोसोर बैसोनि नोंथांमोना थारैनो नायनानैहाय मोनथिखाबाय बेसेबां बोसोर बैसोनि जागोन बिथांमोना नङा होमब्ला लोगोफोर। बिथांमोना 14 बोसोर बैसोनि होननानै बुंना लादों जाहैदों आरोना लोगोफोर। माने बिथांमोना दिनैनि दिनावहाय माने गावनि सोलोंथाइखौ लानायनि अनगायै बिथांमोना दोनखारलांनायनि लामायावसो दङ आरोना लोगोफोर। गावनि जिउखौहाय गोथौ हाखराव गाब्र'नायनि थांनायनि लामायावसो आरोना लोगोफोर। बहा दोनखारलांनो हागौनो बिथांमोना दिनै हावलियाव आरोना लोगोफोर। सानैजोंहाय मोजां मोनलायनानै खारलांनाय बेफोरबायदि सुबिदाखौ बिथांमोना लादों आरोना। थ' आरो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे बाथ्राखौ आं बुंनायनि सिगाङावनो फोजोबनायनि सिगाङावनो नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं दिन्थिग्रोनि। बिथांमोनखौ लानानै दिनै नैबे सासे ब्रादाराहाय ओरैबायदि नोंथांमोननि सेरावहाय मेसेजखौहाय शेयार खालामदों आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना जोबजासिम बे भिडिअखौ नायलांदो आरोना लोगोफोर। बिथां आदायाहाय मा बाथ्राखौ लानानै दिनै नोंथांमोननि सेराव नैबे मोनसे भिडिअखौहाय शेयार खालामखो बा नोंथांमोननि सेरावहाय बिबुंथि होखो आरोना लोगोफोर। नायलांदो बिदिब्ला। बे भिडिअखौ नुनानै जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि बर'नि बिमा बिफानि थाखाय जोंनि बर'नि समाजनि थाखाय मोनसे लाजिनांथाव बाथ्रा। 14 बोसोर बैसोनि उन्दै गथ' बे सासे मुसलमान हौवाजों खारफादों आरो हमजानायखायसो हमजायामोनब्ला जोंनि उन्दै उन्दै बर' गथ'फोरा बर' सिख्लाफोरा मानो बिदि बिसोरनि माइन्डआ मानो बिदि बेखौसो बियो लांनानै मोजां जायगायाव दोनहैगोन मोजां खालामगोन। जुदि रेप खालामना बुथारोबा बिदिनो बुथारनाय जायो। दुखु नांगौ नोंथांमोना बे पेरेन्टसनि बाथ्राफोरखौ एसे मानिनो नांगौ। बिमा बिफा बुंनाय बाथ्राखौ माने आरो जोंनि बर' पेरेन्टसफोराबो एसे ध्यान होनांगौ जे नोंसिनि उन्दै उन्दै गथ'फोरा बथिं थांबाय थादों। जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा मा जादों बहा रायलायदों मबाइल लानानै मा खालामदों एसेबाबो ध्यान होनांगौ।
बेनोमोन लोगोफोर भिडिअआ थारैनो नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला बुजि मोनखाबाय बिथां ब्रादारा आरो बिथांनि जिहेतु लाइमोन उन्दैसा गथ'नि बागै मा राव लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय नैबे फंनैसो बाथ्राखौहाय शेयार खालामखो आरोना लोगोफोर। नंगौ थारैनो सैथो बिथां ब्रादाराहाय जिबायदि बाथ्राखौ लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय नैबे फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामखो थारैनो सैथो। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बिमा बिफाया बिथांमोननि नोजोर होनाया एसे खम जानायनि जाहोनावसो दिनैनि दिनाव नैफोरबायदि जाथाया दिनै बिथांमोना बिमा बिफाखौ गियालाबासिनो दिनै बेफोरबायदि गोजान जायगायावहाय दोनखारलांनायनि सुजुग सुबिदाखौ मोन्दों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा बेनि गेजेराव आं बांद्राय बुंनानै बाथ्राखौ भिडिअखौ फोलावलासै। नोंथांमोना जाबायदि बुंनांगौ जाबायदि खोनासंनांगौ बिथां ब्रादारनिफ्राय खोनासंखाबाय आरो आंनिख्रुइबो नोंथांमोना बांसिन साननो हानाय मेलेमजिबि सुबुंखा आरो नङाब्ला लोगोफोर गोहोगोरा दंखायो। ओंखायनो आं आरो दायो बांद्राय बुंनानै भिडिअखौ फोलावलायासै। जास्ट जोबथारनायाव मोनसेल' बाथ्राखौ रिकुवेस्ट खालामो नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं गिबियावनो नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बिबाय। बेजोंनो जुदि नोंथांमोना नायनानै बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो। जोबथारनायावहाय नोंथांमोना बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि। स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।